गोजोन फुंबिलि नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय बे समाव आंनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। दिनै जाबायदि जोङो बे बाथासिफोर मिलन बर' गेजेर फरायसालिनि रुपाथि मायथाइ फोरबो जोंहा थिखानाय 14 आरो 15 डिसेम्बर बे हाबाफारिनि दिनै गिबि सान। बे गिबि साननि हाबाफारियाव जोङो फ्रायानो जोङो गेजेर नांबाय होनजायो। गिबियावनो जोङो बाथासिफोर मिलन बर' गेजेर फरायसालिनि आरो गोजौ फरायसालिनि जिथु गाहाय फांस्ला बेखेवनाय जिथु मेन गेट बेखौ जोङो बेखेवबाय। जोंहा बाथासिफोर जिपिनिनो बारग' प्रेसिडेन्ट बिथां बिक्रम सास'नि आरो बेबायदिनो जोङो जामुंसालि बेखेवनाय, गाहाय सायनासालि बेखेवनाय, आरोबाव फैयै जोङो बे रुपाथि मायथाइ फोरबोनि जिथु गोथार हाबाफारि बे जाहैबाय फिरफिला बिरहोनाय। बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौबो जोंनि आफादगिरि बिथां रुपेन्द्र मोसाहारिया खोब मोजाङै बेखेवना होलांदों। जों गोजोनदों। आरो बेबायदिनो रुंसारिफोर जोंहा फरायसालि सामलाय आफादनि गोबां जोंनि बे फरायसालिखौ 25 बोसोर सिम आगान होनायाव गोबांथार जोंनो बिहोमा होलांनाय मानाव गेदेर रुंसारि बिथांमोनखौबो जोङो सिबिबाय, आलारि बाथि सावबाय। दायो जोंहा खोब दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिया जाहैबाय नै दायो सोलिगासिनो दं। बेनो जादों हारिमु हान्जा सुरनाय। बे हारिमु हान्जा सुरनायखौ जोङो गासैबो बे फरायसालियाव 25 बोसोर बैसोनि गेजेराव जायफ्रा बेयाव फरायनानै दिनैसिम गोबां बिफानाव साख्रि मोननायानो जा माबा माबि जोङो जाफुंसार फरायसायानो जा जों बिथांमोनखौ लेंहरनानै बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लाहोनो हादों। आरो लोगोसे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बेवहाय साखाथि फाखाथि जोंनि बाथासिफोराव बे हान्जा सुरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बिथांमोना दा बावैनो सफैगोन बेबादि जोङो खालामदों। आरो बेनि उनाव जोंहा खोब गोजोनथाव बे हान्जा सुरनायनि उनावनो जोंहा दायो स्टेज प्रग्राम दं। दा बे स्टेजावनो जोङो बे बारग' फरायसाफोरखौ जोङो सायख'दों। बे बिथांमोनखौ जोङो बासिनानै जोङो लेंहरदों आरो जोङो बे बिथांमोनखौ जोङो दिनै बे स्टेजाव जोङो बिथांमोनखौ बरायगोन। आरो बरायनायनि उनावबो जोंहा मोनसे आयदा दंबावो, बे जाहैबाय सावराय मेल। बर' बिजों फरायनानै सासे जाफुंसार सुबुं जानो हायो, बे टपिकखौ लानानै जों सानै फुंखा सुबुं हांख्रायदों। बिथांमोना जाहैबाय धेकियाजुलि एलकेडि कलेजनिनो बर' बिफाननि गाहाय डक्टर तुलन मोसाहारि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बुंथिगिरि मानाव गेदेर अबिद नार्जारि बिथांमोना बेयाव बाहागो लागोन। आरो बेबायदिनो जोङो रंजानाय फोरबो दं। जोबनायाव जोङो बेलासि समाव 2-1.5 घन्टासो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जिहेथु जोंनि बे फरायसालिया 25 बोसोर आगान होबाय, बेखौ लोब्बा लाखिनानै गाव गावनि रंजानाय फोरबोखौ बेयाव दिन्थिगोन। जों बेबायदि हाबाफारिखौ लानानै जों गोजोननाय मोन्दों।